हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय बिराद गरम होनब्लाबो ब्लग बानायसै दामानि होनो हायाखै आङो साननैसो जाबाय नामा ओमफ्राय दिनै माबा मोनसे इन्टारभिउ दंना 4th ग्रेड ना 3rd ग्रेड बेफोरबायदि माबा मोनसे इन्टारभिउ रिटेन दं आरोना ओमफ्राय आं एप्लाइ खालामनाय जायासै आंनि सिटफोरखौ सोरबा मोनथोंसै बेखौनो सानबाय आं खालामनायबो जायासै होनायबालाय एक्सपिरियेन्स मोनगौमोन माबायदि ओमफ्राय गोसोफ्राबो आपस एन्ड डाउन मालाबा गोसो जायो मालाबा गोसो जाया बैसोबो जाबोगासिनो स' आंनि जायगाखौ सोरबा लाथोंसै ओमफ्राय बेयाव जोंहा आलासि गथ'फोर दङ बिसोरो दा एग्जाम लिरहैदों दा फैनानै सानसुनि जाफैगोन स' बेखौनो आङो दिनै नोंथांमोननो देखायनो सानबाय आं दिनै सानसुआव ओरैनो सिम्पोल आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासे आं नाखौ एवनानै लाग्रोनोसै टाइमाबो जाबाय आं माबानोसै ओमफ्राय बिथिं ना एवनोसै आं नैथिं पनिर एवनोसै आं माने गथ'फ्रा सासे निरामिस सासे नन निरामिस पनिरनि नैथिंजाय ना एवनोसै आं थाब जानायनि टाइमाबो बिराद सर्ट जाबाय दखानावबो थांबाय माबाय ओमफ्राय एसे देरियानो जायो थेवबो फोमोननानै जाहोनोसै आं गथ'फोरनो नै लोगोफोर नानि बिदि खोमाखौ गारजोब्बाय आं बिदिया लेथ्रा मोनजायोना साफा खालामबाय साफा सुबाय एबार हालदै फुनसै ने एक्चुअलि रावबो रोङि गैया नाथाय मा खालायनो इउटुबार जानाय हिसाबै माथो गोदान कन्टेन्ट मोननो लोगोफोर ना होनांगौ जायो ओमफ्राय आङो संख्रिखौ थावआव हरनोसै आरोना थाव संख्रि हरोबा माने नाया सिथाबा गेब्लेया आरोना मोजाङै गथा एवनो हायो एखमबा माने बोरैबाबो मोनलायलाङो आरोना फिसा बुस्थुफोरखौनो देखायनाय जेखौ जों बयबो रोंखाजोबो नाथाय मा खालायनो बेनो जाहैबाय माने इउटुबनि माखासे फांसनफोर होननांसिगोन ना लोगोफोर जाबाय होननानै थावा रेडि एबार आं नाखौ एसे फिदिंनानै लायोब्ला साइडआव नाया थानायफ्रा माबा जायो आरोना आंनि फारसेथिंजाय आङो पनिरखौ दहाय सुनानै लाखाबाय आं बाजारनि बायनायखौ आं बानायनाय नङा बेखौनो आं सुदों आरोना এয়া বন্ধুসকল মোৰ মাছটো অলপমান ফ্ৰাই হৈ আছে এইফালে মই পনীৰ ইয়াতে মই অলপমান নিমখ আৰু হালধি দি দিম কিয়নো আমাৰ ক'ব গ'লে একচুৱেলি আসামৰ মানুহ চবতে হালধি দিয়ে ন এইটো মানে আগৰ পৰাই পৰম্পৰা নিচিনা হৈ গ'ল यहाँ थोड़ा सा टर्मरिक डाल देती हूँ और नमक बस हो गया है मेरा पनीर मैं उसमें थोड़ा सा सब्जी भी ऐड करूँगी इसको फ्राई नहीं बनाएगा डीप करी बनाएगा मैं इसको बस ये हो गया और मछली ऐसी होने वाला है तो इसको भी मैं सब्जियों में ही दे देती हूँ आङो नै ओरै ना एवहोला पनिर एवहोला एबार आं माइरंखौ सुनानै लानानै आधा घन्टासो सोमनानै दोनोबा ना जोंनि आथक माइरङा माने जानायाव गोथावसिन जायो आरोना बेखायनो आं सुनानै दोनसै आंना एक्चुअलि एसे किचेन बानायनाया गड़बड़ जादों माने बेसिना ओरै बारा लाइट गैया जायगायाव थादों आरोना
ओंखायनो बारा खबर गैया सानबाबो माबा खोमसिहां जानो नागिरो बेनि थाखाय सरि दे एसे न'फोर लुबा माने इन्जिनियारनि टेकनिकजों लुयोबा साबसिन जायो ओमफ्राय गाव गाव हारसिंनोबा माने बेसेखौ सानख'नो एखमबा माने गल जायो आरोना ओंखायनो नोंथांमोनहाबो लुयोबा बिदिनो माबाफ्राव माने गुगोलफ्राव सार्च खालायनानै किटचेन मडेलफोरखौ नायनानै ला आरो उनाव माने फस्थाया जायो बेफोरबायदिबा जेबो फस्थायनाङा माने गासिबो बुस्थुआ सिजेल जागोन ओमफ्राय मोजांबो माबागोन ओमफ्राय एनिवे माने होनबाबो गावनि जिनिसखौ बासिनो हामा नङा होनबा मोजांखौनो होनानै लानांगौ आंबो मोजाङानो मोनो ओमफ्राय जास्ट दा भिडिअनि थाखाय लाइटआ एसे खम फैयो बेनि थाखायल' एसे आरोना होनबाबो आं मोजां मोनो गाव गावनि बुस्थुखौ एप्रिसियेट खालामनायानो जोंनि धर्म नङा होमबा होनबासो लाइफआ साक्सेस जायोना नङाबा आनहेपि बायदिसिनाखौ एट्राक्ट खालामो नोंथांमोनहाबो गावनि न' बां गासिबो जिनिसखौ माने पसन्द खालामनानै ला आरोना बिनि थाखाय ग्रेटफुल जानांगौ एबारना आंना नाया जाबाय एवनाया एबार आं मैगं हानोसै लोगोफोर बिराद हाखु दाखु उफाय गैया नै आं मा होनो लावजों माबाखौ संनो नागिरबाय ओमफ्राय थावाबो दुंबाय आंना नै ना एवनाय थाव एसे दंखायोमोन बेयाव बिनि उनाव नै आङो फारसेथिंजाय पटलनि निरामिसनि थाखाय आरोना जोंना रबिबारथ' जोंना बियानि सासेया माने मोनजाया आरोना बेबायदि आं गोलाव गोलावद्रायखाय एसे खान्दा खान्दा खालामो नायनोबो मोजां नुयो जानोबो मोजां जायो बारा गोलावबा बोरैबा नुयोना लोगोफोर आंना माने माबाया मा होनो गेस चुलाया मोननैल' ना ओंखायनो एसे माबायो मोनथामबा साबसिन जायोमोन आरोना इमारजेन्सि टाइमफ्राव आरो मोनसे बहायजाबावोमोन एसे गेस थागोन दे जेबो नङा एसे ओमफ्राय संख्रि होनोसै आङो संख्रिखौ एसे खम जायो आरोना आंनि लावखौ संनोसै बारा लाव हालदै बाराबाबो गोथाव जायाना ओंख्रिया लोगोफोर लोगोफोर नै आंना लावजों आलुआ रबहांबाय दै हरजासिगोन एबारना आङो नै दै होनोसै आं खोबनानै दोनसै आलु रुइथोंसै बिनि उनाव ना हरगोन ओमफ्राय होनानै पटल भाजियाबो जानोसै पटल भाजियाव अरा जेसेबां हिट होमबासो एसे थाब जायो माने आं मोनसे मैगंखौ दासो हाखांदोंथ' बेखायनो बेखौ लासै अरखौ फिसा होनानै एवदोंमोन आरो नाय लोगोफोर एबारबा आंनियाव पनिर ओंख्रिनि थाखाय नै बेखौ हरबावनोसै आंना फिसाफ्रा मोनसे जानोसै माबा जाबाय आंना जागाबा सामब्रामखौ मैगंखौ हरनोसै নিমখ দিছোঁ অকণমান হালধি এইটো মই পনীৰত দিম এইটো চব্জি বন্ধুসকল আমাৰ মানুহৰ এটা অভ্যাস আছে নহয় মই মানে কেতিয়াবা বহুত কথা ক'ব মন যায় আজি ক'লোঁ যেতিয়া চব্জিবোৰ দাম বেছি থাকে নহয় তেতিয়া আমি চব্জিবোৰ বহুত টেষ্ট পাওঁ না কিন্তু যেতিয়া দাম কম হ'ব তেতিয়া আমাৰ জিভাটো মানে চব্জিবিলাকৰ টেষ্ট নাপায়
কিহৰ কাৰণে অকণমান জনাব নেকি কমেণ্টছত জনাব কিহৰ কাৰণে আমাৰ জীৱাটো ইমান চালাক এবাৰ মই টমেট'টো দিলোঁ টমেট'खौ হলতে आं नै आलु एवनाया एसे दिप जाबायथ' एबार एसे खोबहाबनानै दोनसै एवनानै जाहांबोबायना आलुआबो रुइबाय माथो एसे नारसिननानै आङो नाखौ हरनोसै लोगोफोर एबार आं नाखौ हरनोसै रुइबायना आलुफ्राबो बिराद मोजांनो आं बेयाव सामब्राम गुफुर हाइजेंखौ होआखै मानो होनबा सामब्राम गुफुर हाइजेंआ नायाव बारा मोजां हाइजेंआ जाबाबो सामब्राम गुफुर एसे बोरैबा मोनोथ' बेयाव अनलि जिराल' एसे हरगोन आं दसे थानानै बिनि उनाव होनानै मोनसेया दै होनोसै आं बेयाव आं बेखौ ओंख्रि सल सल बानाया ओरैनो लाब्रा बायदि आरोना आं जिरा एसे हरनोसै सामब्राम गुफुर हाइजेंखौ होबा एसे खाब्रां मोनोना ओमफ्राय एक्सुवेलि आङो ना मानसिया एसे बाङालि सम्प्रदायनिखौ बांसिन फल' खालायो खोमा बोरैबा इदि जाफ्लाङो आरोना खालामनो सानाबाबो ओमफ्राय आंनि टेस्ट सालायाबो बेफोरबायदिखौ मोजां मोननाय हिसाबै होबाय आरो नै लोगोफोर आंना जाहांबावबाय पनिर आलु फान्थाव टमेट' ओंख्रिया ओमफ्राय नै पनिराबो एसेल' जालांथारबाय एवनानै इस तरह ही मेरा आज का लंच बन गया है थोड़ी देर बाद ओके फ्रेंड्स कमेंट्स करना भूलेगा मत कैसा बना है आज का लंच ठीक है मेरे दोस्तों प्यारे प्यारे दोस्तों एबार मैं दिन गार्लिक जिंजार पेस्ट हाइजें सामब्राम गुफुर आङो माने एवनायाव होआसै मैं फ्राय দিয়া নাই মানে তেতিয়া সময়ত দিলেও হয় তথাপি মই পাছত দিলোঁ কিয়নো তেলত দিলে মানে অলপ হাৱাতহে চেণ্টটো বেছি যায় এনেকুৱা লাগে মই দিওঁ কেতিয়াবা আগত দিওঁ কেতিয়াবা পিছত দিওঁ মানে মালাबा आं आगोलाव होयो मालाबा उनाव होयो ओमफ्राय खायसे खायसे इदि दैयाव हरनाय बा डिप फ्राइआव हरनायखौ मोजां मोना थावआव सेरनायखौ मोजां मोनो ओमफ्राय जारसि खिन्थु आं मोननैबो टेकनिकखौ बाहायो आरोना बिराद मोजां जाबाय नायनो हागोन लोगोफोर नै दानाबा आंना माइरङा आधा घन्टासो जाबाय हा बेबायदि जायोबा संनानै जायोबा माने ओंखामा गुरै आराम जायो सुग्रोन सुग्रा सङोबाना बोरैबा राखें जायोना लोगोफोर नै आंना दिनै सालादा बेयाव आङो आखाइजों हरबा साबसिन आरो ना एसे साजायनानै जानांगौ लोगोफोर एबार आं नै लेमनखौ माने एसे ओरै सेबनांगोन मानो होनबा एसे साबसिन मोनजायो ओमफ्राय लोगोफोर नोंसोर भेजिटेरियान बा सामब्रामखौ मा होननानै फोथायो आं गुगोलाव माने अनेक सार्च खालायबाय ओमफ्राय गावबागाव माबा आरोखि ना खायसे बेदरजों समान माबा दङ होननानै बेखौ माने मिरामिस जायोब्ला मोनजाया होनो ओमफ्राय बेसेबां सैथो आंबो बारा मोजाङै मिथिया आरोखि आं बिराद इनि थाखाय एनालाइज खालायगासिनो मोजाङै मिथियाखै अन्नानै कमेन्ट्स কৰি জনাব বন্ধুসকল মানে পিয়াজটো কিছুমানে মানে এইটো নিৰামিষত নপৰে বুলি কয় কিন্তু মই গুগলত বহুত সাৰ্চ কৰিছোঁ ইয়াতে মানে দুটা অপচন পাই আছোঁ মানে কোনবা মানি লয় এইটো মানে নন ভেজ বুলি আৰু কোনোবাই মানে না মানে এইটো কি কিবা আছে সেইটো মই ভালকৈ নাজানো যদি আপোনালোকে জানে কমেন্টছ কৰি মোক জনাবচোন বহুত হেল্পফুল হ'ব মই আজি সালাডটো মই হেনেকুৱা বনালোঁ জলকীয়াটো হেনেকুৱা লৈ খাব পাৰিব পিয়াজটো এটা মই নিমখ অকণমান দিছোঁ আৰু টমেটো আৰু লাগিছিলে কিন্তু মোৰ ঘৰত আজি হিটোৱে আছে মই ইটোৱে দিলোঁ लोगोफोर आंना फिसाफोरा जानानै आरो लिरनो थांबावसिगोन रिटेन एग्जामाव बेनो आंनि दिनैनि सिम्पोल लान्चआ बेयो जाहैबाय लावजों आलु नामोन ओमफ्राय नैबे पनिर ओंख्रिना ओमफ्राय पटल भाजा ओमफ्राय लेबु ओमफ्राय नैबे सालादखौ नोंथांमोना फानलुखौ थाइबेसे जानो हागोन अननानै खिन्थाहरलाय आं खिन्थु थाइसेल' हायो बे बिराद गोसा ओमफ्राय नै जोंहा सासे बियादैया माने बियानैया मिरामिसथ' सिम्पोलथार आरो हास्लाबलानो टाइमा खम
12टायाव संदोंमोन आं नै दा 1:20 जाबाय आरोना स' लोगोफोर आंनि दिनैनि लान्चखौ माबायदि नुखो नोंथांमोनहा अननानै कमेन्ट्स खालामना खिन्थाहरदो ओमफ्राय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना सौहैगोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो थेंक इउ स' माच